Hello friends, welcome back to my channel. I बर' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाव होनाय थाबाय। नोंथांमोना माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। I hope you are all doing well and I'm also fine. आंबो मोजाङैनो दङ दासान्दि। आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअखौ स्पेसियली हाबा जायै सिख्ला नोंथांमोननि थाखाय बानायनाय जादों। जाहाथे जों सिख्ला एबा सिख्लानि उनावहाय हिनजाव जायो सोरनिबा बिसि जायो। बेनि उनावहाय जोङो सोरजोंबा खोमा बुदुं बादां रावजोंबो गामिनि मानसिफोरजों सोरजोंबा नखरनि फेमिलिफोरजों हासबेन्डजों बेफोरबायदि रायखोमा जाया गाज्रि बुंजाया। बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननि सेरावहाय सिख्ला नोंथांमोननि थाखाय स्पेसियली बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। दिनैनि भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे लाइस्रि बर' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ लाबोयोब्ला नोंथांमोननियावहाय आंनि भिडिअनि नटिफिकेसना मोनहैयो। थुदु बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायनोसै। आंनि अनजालु सिख्ला लोगो नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय माखासे बाथ्राफोरखौहाय शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, अब्लानिया थार गुबै बाथ्राखौ मोन्थिना मोनगोन। आंनि अनजालु लोगो नोंथांमोन, दानि मानसिफोरा दानि सिख्लाफोरा बयबो सिख्ला नङा सेंग्राफोराबो बयबो आरो स्टाडि खालामनायावनो मुखुब जाना थायो। माखासे मावनो गोनां खामानिफोरखौबो बावगारलाङो स्टाडिजों लोगोसे। नाथाय माखासे मानसिफोर दङ स्टाडिजों लोगोसे गावनि खामानिनि फारसेबो गोबां गुरुत्व होयो, गोबां ध्यान लाखियो। माखासे सोलोंथाइनि फारसेबो इडुकेसन बिथिङावबो गोबां पारफेक्ट इन्टेलिजेन्ट जायो आरो गावनि हाबा हुखा आखाइनि खामानि दामानिफोरावबो पारफेक्टलि रोंखा राखा जायो। जों स्टाडि खालामबाय थानाय समाव फरायफुनाय समावहाय जोङो हाबाफोरखौ मावनो एसेबां माने पात्ता मोनस्लाबा आरो सोलोंनानै लानोबो जोङो माने गोसोआ ज'आ आरो फरायनाय फारसेथिं गोबां बिजि जायो नालाय जों समबो मोना जायो एक्चुअलि। नाथाय थेवब्लाबो जोङो फरायफुबाय थानाय समावबो स्टाडि खालामबाय थानाय समावबो जों गोसो होयोब्ला गावनि आखाइनि हाबायावबो जोङो पारफेक्टलि जोङो रोंखा राखा जानानै थानो हायो जों गाव गोसो होयोब्ला। जोङो स्टाडि खालामबाय थानाय समावहाय जोंनि बिमा अनसुलिफोरा जोंनि बिमा बिफाफोरा गोबां अनसुलि जायो नालाय बयबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ गोबां अनखायो आरो मोजां मानसि सासे मोजां सुबुं जाजानो लुबैजायो। बेनिखायनो जों जेब्ला जों स्टाडि खालामबाय थायो अब्लानिया जोङो हाबा हुखाखौनो एसेबां दांनो मोनस्लाबा खालि माने जानाय बेफोरखौ फिसा फिला हाबाखौ मावनो मोनो आरो। जोंनि बिमा बिफाया मा सानो माने स्टाडियाव दोंबाय थायो नालाय स्टाडियाव गोबां बिजि बैहाय माने खामानिफोरखौ बा हाबाफोरखौ मावनो होयोब्ला स्टाडिनि फारसे गोसो गैया जागोन आरो हाया जागोन, माने सम हगारनो स्टाडिनि फारसे सम हगार होनांगौ होननानै जों सानो आरो। जों बिमाफोरा माने आइ बिब्दि खालामनो नांला, थां फरायहैदो, थां फरायनाय सम जाबाय, फरायहैना लादो, आं गासै खामानिखौनो मावगोन होननानै अनसुलि बिमा माहारिया बा अनसुलि बिमाफोरा बिब्दि बुङो गावनि फिसाखौ। होनोब्ला गावनि बिमा बिफाया बयखौबो गावनि फिसाखौ आलो अनखायो आरो सासे सुबुं जाजानो लुबैजायो, नङा होनब्ला? बेनिखायनो जों बिमा बिफानि लुबैनाय बायदिनो जों मोजां फरायनानै बा सासे मोजां गियानि गुनि सासे आखल आखु गियाननि सासे सुबुं जानो हानाया जोंनि थाखाय जोबोद मोजां। नाथाय जोङो फरायनायजों लोगोसे गावनि आखाइनि हाबा हुखाखौबो सोलोंखालांबाय थानांगौ सम थानायावनो। नाथाय जों सम थानायावनो एसेबां माने हाबा हुखाफोरखौ सोलोंनो गोसो जाया आरो मावनोबो गोसो जाया, फरायनाय फारसे बिजि बेस्थ' थायो नालाय। बेनिखायनो जोङो हाबा हुखाखौ मावनो एसेबां माने पात्ता मोना आरो जेब्ला सम फैयो अब्लासो बिनि फिथाइखौ मोनो, नङा होनब्ला? बेनिखायनो जों फरायनायजों इडुकेसनजों लोगोसे जों गावनि आखाइनि हाबा हुखाफोरखौबो एसे सोलोंलांनांगौ आरो सम थानायावनो जों गासैखौबो रोंना थानाया मोजां, नङा होनब्ला? बयनिख्रुइबो गोनांसिन हाबाया जादों जोंनि ओंखाम ओंख्रि संनाय हाबाया, नङा होनब्ला? मानो होनोब्ला जोङो गुबुन हाबाखौथ' बादैनो इसान दानाय जि जोम दानायाथ' रावबो रोंस्लाबलियानो। बाराखौ नङाब्लाबो गावनि जानाय लोंनायखौ संना जानो, गावनि उदैखौ सुफुंनो, सोरनिबा उदैखौ सुफुंनो मेइन जानायानो, नङा होनब्ला? बेनिखायनो जोङो ओंखाम ओंख्रि संनाय हाबाखौ जोङो रोंना थानाया मोजां। जेब्ला स्टाडि खालामबाय थानाय समावहाय जों समफोरखौ माबोरै बारलांबाय थायो बेफोरबायदि जों पात्ताखौनो मोनलायलाङा। मा समा मा सम मोनफैयो बेखौनो जों पात्ताखौनो मोनलायलाङा।
जों स्टाडिजों लोगोसे समाबो बारलांबाय थायो दैखोन देरबोगासिनो थायो जोंनि बैसोआबो समजों लोगोसे बारलांबाय थायो जेब्ला जोङो स्टाडि खालामबाय स्टाडियाबो गोजौसिन मोनहैबाय जोंनि बैसोआबो माने जाहैलायबाय बिब्दियावहाय जों गसाइनि दाना हरनाय बायदियै जोंनि जुलिनि रेखायाबो जानानै फैयो इसोरा दानाय हरनाय बायदियै खाफालनि दिबथिनाय बायदियै जोंनि जुलिनि रेखाया मोनफैनाय लोगो लोगो जों सोरबा राजखुंगुरजों जुलि जानांगौ जायो बेखौ जोङो रावबो हमथानानै थानो हाया रावबो जोङो जुलि जानायखौ हमथानो हाया बेयो जाना थांगोन खि थांगोन बेनिखायनो जों जुलि जानायनि सिगाङावनो जों माखासे ओंखाम ओंख्रि संनाय हाबाफोरखौ रोंना थानाया न'आवनो रोंखाना थाखानाया मोजां जुलि जाखांनायनि उनावहाय सोलोंहैगोन बा ओंखाम ओंख्रि संनायखौहाय नुबाय थायोब्ला जों रोंखालांगोन अलरेडि रोंखाखागोन होननानै जों बेफोरबायदि माब्लाबाबो साननो नाङा मानो होनोब्ला जोङो ओंखाम ओंख्रि संनाय हाबाखौ जों गावनि बिमा बिफानि न'खरनिफ्रायनो सोलोंनानै थांखानांगौ बेखौ गुबुन मोनसे न'खरावहा सोलोंहैनायनि बेयो खोथायानो गैया जुदि नोङो ओंखाम ओंख्रि संनाय हाबाखौनो रोङाब्ला नों बोरैहाय फेमिलिखौहाय फिसिनो हानो बोरैहाय नों हासबेन्डखौहाय गोजोनै लाखिनो हानो नङा होनब्ला जुदि नों गावनि न'खरावनो ओंखाम ओंख्रि संनाय हाबाखौ सोलोंनानै लायाब्ला उनाव जेब्ला जोंनि समा जागोन अब्ला बै समाव जोङो सोरनिबा गुबुन मोनसे न'खराव थांनांगौ जायो गुबुन मोनसे न'खरनि सासे सोद्रोमा जानानै गुबुन न'खरनि अदाबाव जेब्ला आखाइ होयो अब्लाना नोंना गोनो गोथोआ फैगोन नों जुदि ओंखाम ओंख्रि संनाय हाबाखौनो रोङाखै अब्लालाय नोङो माबोरैहाय नोङो गावनि बिखुनजो आइखौहाय गोजोन होनो हानो माबोरैहाय नोङो गोदान फेमिलिजों बोरैहाय एडजास्ट जाहैनो हानो बेयो जोबोद गोब्राब जाहैयो बेनिखायनो जोङो माखासे हाबाफोरखौ रोंनो गोनां माखासे हाबाफोरखौ फिसा हाबाब्लाबो जोङो न'आव सोलोंना थांनाया मोजां बेखौहाय गुबुन मोनसे न'खरावहा थांनानै सोलोंनायनि माने बिब्दि माबा थायोब्ला जोबोद खस्थ' जाहैनांगौ जायो आरो माखासे मानसिफोरजों गाज्रि बुंनांगौ जायो बुंजानो मोनो माखासे मानसिफोरजों गाज्रि बुंजानो हमो न'खरनि फेमिलिफोरजों सोरबा गामिनि सुबुंफोरजों हासबेन्डफोरजों बिदि रायखोमा जानो मोनो बेनिखायनो जों बेफोरबायदि गाज्रि खोमा बुदुं बादां रायजानायनि सिगांनो खोमा गाज्रि बुंजानायनिफ्राय जोङो राहा मोननो थाखाय जोङो गावनि बिमा बिफानि न'खरावनो जों बेफोरबायदि फिसा हाबाफोरखौहाय मावलांनानै बा रोंना थानाया जोंनि थाखाय जोबोद मोजां जुदि नोङो गुबुन मोनसे न'खरनि सासे सोद्रोमा जानानै गोदान अदाबावहाय नों आखाइ होयो जेब्ला ओंखाम ओंख्रि संगोन नोङो माब्लाबा ओंखामानो गोथां माब्लाबा ओंखामानो गिफि माब्लाबा ओंखामानो मोनाखै गोथां गिफि जादों आरो माब्लाबा ओंख्रियानो संख्रि गोबाब ओंख्रियानो हालदैयानो बारा बेफोरबायदि माखासे गोरोन्थि जोंहा जागोन जुदि नों सोलोंनानै थांखायाब्ला अब्लानिया मा जागोन न'खरावहाय माने न'खरनि मानसिफोरजोंबो एसे बुंजानो मोनलायगोन जाय आरो गामिनि मानसिफोरजोंबो बुंजागोन आमुगनि बिहामजोआ जेबोखौनो रोङानो जेबो माने ओंखामखौनो बाथोसेबो मोजाङै संना जाहोनो रोङाखै होननानै बेफोरबायदि माखासे गाज्रि बाथ्रा बुंजानो मोनगोन बेनिखायनो आंनि अनजालु सिख्ला नोंथांमोननिसिम आं माखासे बाथ्राखौहाय शेयार खालामनो लादों दिनै नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था अब्लानिया मोनथिना मोनगोन गंसे न'खरावहाय जेब्ला माने बिमा बिफाया हाया जालाङो एबा बिमाया मावबोबाय ओमफ्राय समाबो बैसोआबो जाबाय नालाय एसे बैसोआ जालांबाय बेयावहाय माने मावनोबो एसे बोलो गैया जालाङो मावनो हाया जायो बै समावहाय सासे न'खरावहाय गुबुन सासे माने बिहामजोनि गोनांथि जायो बैहाय बिहामजो सासे लाबोयोब्ला अब्लानिया बिहामजोआनो गासैखौबो सामलायगोन होननानै सानो बेफोरबायदियावहाय जुदि सासे बिहामजोआ ओंखामखौनो मोजां संनो रोङाब्ला ओंख्रिखौनो मोजां संनो रोङाब्ला अब्लालाय बिखुनजोआसो फोरों होनांगौ जायोब्ला बिखुनजोआसो उल्था संनानै जाहोनांगौ जायोब्ला बिब्दिजों बोरै जानो नङा होनब्ला जोबोर लासिं बाथ्रा जागोन आरो नोंनि हौवायाबो लाजिनांगौ माने लासिं जानांगौ जाहैगोन आरो नोङो माब्लाबाबो दासान सोरबा मोजां मोननानै बिब्दिनो मोजां मोनै समखौनो पात्ता मोना सोरबाफोर मोजां मोनना हाबा जायो सोरबा सोंनानै हाबा जायो मोनलायबाय थाबाय मा समावहाय बोरैहाय खारसनफ्लांखो बोरैहाय जुलिया जालांखो पात्ता मोननाय नङा बेनिखायनो जोङो हाबाफोरखौ सोलोंना लानाया गोनांथि हौवायानो फोरोंना होगोन बा बिखुनजो आइयानो फोरोंना होगोन बिब्दि साननाङा दे हौवाफोरा खायफाबा ओंखाम ओंख्रि संनो रोङो खायफाबा रोङा बांसिनानो रोङा आरो रोङोब्लाबो बानाय फैयो आरो बानाय थायोब्लाबो माने हिन्जावनि आखाइजों संनायखौ जानो मोजां मोनो आरो हौवाफोरा नङा होनब्ला फार्स्ट टाइम नों गोदान जुलि जाजेनब्ला हौवाया एसे ओंखाम ओंख्रि संनो रोङोब्ला पारफेक्टब्ला
इसेब्लाबो माने आइडियाखौ होगोन नों जुदि रोङाब्ला इसेब्लाबो फोरोंनानै होगोन बाट नाथाय सानफ्रोमबोथ' नङा सानफ्रोमबोथ' फोरोंबाय थानो हानाय नङा आरो न'आवबोथ' थाबाय थानाय जाया आरो बिखुमजो आइयाबो एसे एनैखौ फोरोंनानै होगोन माने सानसे साननैखौ बिनि बारा आरो फोरोंबाय थानायखौ माने गाज्रि नुगोन आरो नोंहाबो लाजिनाय मोनसे थागोन बेनिखायनो जोङो सोलोंना लानाया मेइन नों मोजाङै ओंखामखौ संनो रोङाब्ला बोरैहाय नोङो बै गोदान न'खरनि सोरबाफोर आलासि फैयोब्ला आलासिखौ बोरै सोंनो न'खरनि मानसिफोरखौ बोरै गोजोनग्लाय होनो नोङो माने माखासे बाथ्रा जोङो बुंजानांगौ जायो सोरहाबाफोर हाबा जानो सम जाबाय एबा हाबाफोरखौहाय दानो सोलोंनानै लाब्ला उनाव थांनानै गोबां बाथ्रा खोनासंनांगौ जायो साप'ज फर एग्जाम्पल नोंसानि गोदान न'खराव बा गोदान फेमिलियावहाय सोरबाफोर आलासि फैगोन बैहाय माने नोंहा हासबेन्डआबो न'आव थानाय जाया कारनफोराव खामानियाव बाहेरायाव ओंखारलांनांगौ जाबाय आरो आइ आफामोना बा बिहाव बिखुनजोफोराबो न'आव गैया बहाबा बाजारफ्राव थांदों बैहाय माने आलासिया फैथारनो गोनां बे आलासिनि थाखाय बिमाया बा बिखुमजो आइया बुंनानै गालांबाय आलासिफोरनि थाखाय मालप'वा सावनानै दोन दे बिहामजो होननानै अब्लानिया बिहामजोआ जुदि मालप'वाखौनो सावनो रोङाब्ला ओंखामखौनो मोजां संनो रोङाब्ला बोरैथो मालप'वाखौ सावनो नङा होनब्ला दाना मालप'वाखौबा बोरै सावो बेयावनो जोबोद खर' गरम जालायलांगोन गोनो गोथो जागोन सोरबा फोरोंनाय मानसि मोननायब्ला आं मा खालामगोन दा आलासिफोराबो सफैसिगोन साहाखौबो मोजां फुदुंनो रोंला साहा फुदुंनायाबो माब्लाबा साहा बिलाइयानो गोखा जायो जेबो खामानिनि आइडिया गैया ना संख्रि होनायनि आइडिया दङ ना हालदै होनायनि आइडिया दङ थाव एड खालामनायनि ना दै होनायनि नोंसा न'खरावहाय सोरबाफोर बेवायानो जा एबा बिबोनाङानो जा सोरबाफोर बेदर लाबोना होफैदों बेखौहाय बाजै बा खैनाफोर मोजाङै संदे बेखौहाय जानो लोगोदो आमुगजों होननानै बेखौहाय नों दा संनो रोङाब्ला संनायनि जेबो आइडिया गैया ओमफ्राय बेदरखौ संख्रि गोबाब खालामबाय बा हालदैयानो बारा जाबाय गोखा जाबाय माबा दैयानो जल'ल' जाबाय रोसि बायदि भाजा जानो नागिरदोंमोन रोसि जल'ल' जाबाय रानासै दायो हवाथथ' मोनजानाय नङाना दा मा जानो लुबैदोंमोन मा बानायना दोनखो बिहामजोआ नङा होनब्ला बेफोरबायदि माखासे खोथा थायो बेनिखायनो सानै हयै दानो स्टाडि खालामबाय थादोंब्लाबो सम दिहुननानै एसेब्लाबो ओंखाम ओंख्रि संनाय हाबाखौ पारफेक्टलि सोलोंनानै लाखा नङाब्ला बुंजानो मोनगोनबो थांनानै आरो जुदि नोङो खोमायावहाय एसे खोनाबाय जाहानि बिहामजोआ खामखौनो संनो रोङा मा रोङा होननानै नोंहा एसेब्लाबो लाजिनाय मोनगोन आरो हौवायाथ' गोबां लाजिखागोन बेनिखायनो जों मालायजों बुंजानायनि सिगाङावनो जों गासैखौबो पारफेक्टलि रोंना थानाया मोजां बियो गुबुननि थाखाय नङासो गावनि थाखायनो गावनि उदैखौ जुदि सुफुंनायनि फिसा खामानिखौनो जुदि रोङाब्ला अब्लालाय मा खामानि मावनो नङा होनब्ला नोंथांमोन साफा सानै बिदि सिख्लाफोरबो जों नुनो मोनो गावनि जानायखौहाय गाव माने गोरलै बायदि खालामथारो बिराद माने बिमानि सायाव गोरलै बायदि खालामखायो ओंखाम ओंख्रिखौ जानानै आलासि बायदि माने आखाइखौ जाब सुना दोनबाय थराइ खुरैखौ माने आख्लायनाबो दोना थराइ खुरैखौ जाबस्रांनानैबो दोनला बिब्दिनो दोनना होनाय आंनि मेगनजोंनो नुदो बिब्दि आं नुयोब्ला बिराद दुखु मोनखायो मानो होनोब्ला बिमाफोरा गोबां अनो फिसाफोरखौ आरो बिमाफ्रा गोबां हाबा थायो मानो होनोब्ला नों सासे फिसा हिन्जाव जानानै बिमानि दुखुखौबो मोनथियाब्ला बिब्दिजों बोरै जानो नोंबो सानसे बिमा जागोन नों जुदि नोंखौहाय नोंनि फिसाया बेफोरबायदि आखलखौ दिन्थियोब्ला नोंहाबो गोबां दुखु मोनगोन नङा होनब्ला बिमाफोरा सहायनानै थायो जेबो बुङा बिब्दियावहायनो जों अलसिया जालाङो जों माब्लाबाबो मालायनि सायावहाय सोनारनानै थानाङा जोंहाबो आखाइ आथिं दोङो जों माब्लाबाबो गावनि खामानिखौहाय मालायनि सायाव सोनारनानै दा मावहो जोंहाबो आखाइ आथिं मोजाङै दोङो आखाइ आथिं बायनायथ' नङाना इसोरा होदो जोंनो आखाइ आथिं मोजाङै दोङो मावनानै जानो होदो बयखौबो बिब्दियावहाय मालायनि सायावहाय जयै बिब्दि जायोब्ला जानाय नङा आरो बिब्दिनो गिदिरलासिम एसे सिख्लासिम माने गस्लाफोरखौनो बिमाया सुना होबाय थानाय बिब्दिसो नुबावो आरोबाव बिब्दि माब्लाबाबो दा खालाम दे सासे सानै सिख्लाफोरखौ बिब्दि आं नुनो मोन्दों बेनिखायनो आं बेफोर बाथ्राखौ बुंनाय जादों थामारो बेफोरबायदि आं थायासो सानदोंमोन सिख्लाफोरखौहाय थायो सासे सानैया दै बयखौबो बुंनो थाङाखै आङो बयबो बिब्दि जाया सासे सानैया बिब्दि जायो नाथाय नोंथांमोनाबो बुजिनो नाजा आंनि जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला नोंथांमोनाबो बुजिनो नाजा बेफोरबायदि बिमाखौ एसेबां खस्थ' दाहो गोरबोआवहाय 8 मान्थ 9 मान्थ गोरबोआव लानानै एसे गोबाव गोरबोआव लानानै जोनोम होयो एसेबां दुखु खस्थ'नि गेजेरजों फिसाखौहाय फेदेरो फोलावो खिनाय हासुनाय बेसेदि खस्थ' दङ आरो देरनायसिमबो जुदि बिमाया एसेब्लाबो सुखु मोनाब्ला बेफोराव आरो जोबोद मा बुंबावनांगौसै आरो बेनि दुखुखौ नोंथांमोनाबो बुजिनो हानांगोन
नोंथांमोना फिल खालामनांगोन बेनि दुखुखौ बुजिनो नाजानांगोन नङासे बाथ्रा बुंनो सानो सिख्ला नोंथांमोनखौहाय बिमाखौ गोबां हेल्प होनांगौ खायफा दोङो बिमाफोरखौ इसेबां माने केयार खालामा बिमाफोरखौ इसेबां केयार खालामा ज्राब ज्रुब माने जाबाय लोंबाय ब्लड ओंखारलाङो बहाबा लोगोफोरजों गिदिंलाबायो बेफोरबायदि नङासो बिमाखौबो खामानिफोराव मदद हो आरो बिमाखौ अनसाय मानो होनोब्ला नोंनि बिमाया गोबां अनसुलि जायो नोंखौ मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो रायनो थाङा बिमाया नाथाय बुंनांगौआवहाय बुङो बिमायाबो एसेबांखौ सहायाबो बिमायाबो खोंगो जुदि रागा जोङोब्ला बिमायाबो नोंखौ बुंनांगौ समाव बुंगोन थेवब्लाबो गोबां अनसुलि जायो बिमा माहारिया दै बेनिखायनो जोङो गावनि बिमानि दुखु खस्थ'खौ फिल खालामनांगोन बुजिनो नाजानांगोन आं बेखौनो माखासे बाथ्राफोरखौहाय नोंथांमोननो फोरमायनाय थाबाय बा शेयार खालामबाय जुदि आंनि बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला आं बे दायनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोननिसिम बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव जोबनायाव फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ भेरि माच